एबा जोलुर बादायनायजों लोगोसे ओनसोलनि गोबां गोदान गोजाम लिरगिरिफोरनि थुलुंगायाव एबा लिरबिदांफोरनि जुथुमाव मोनसे सुबिनेर एबा बिसम्बिबो बिथांमोना सेबखांबोबाय थादों। बेखायनो बिथांमोनखौ आं आरोबाव साबायखर बावदों। बे बिसम्बियासो जोंनि थाखाय थालांगोन। मानो होनब्ला दिनै बे 23सिम जाबाय। जों दिनै मिथिया 1निफ्राय 23 बोसोरसिम सोर बोरै खेला जाबोदोंमोन, गेलेबोदोंमोन, बेखौ जों हयथ' जोंनिफ्राय बावगोलांनो हागौ। नाथाय बे बिसम्बिनि लिरनायनि गेजेरजों, लिरथुमना गालांनायनि गेजेरजों जोङो बेखौ जोंनि इयुन जोलै एबा जों फैबाय थानाय समफ्रावबो मिथिहोनो हानाय मोनसे बेबस्था जानानै थागोन। आरो बे बिसम्बियाबो मोनसे बर' थुनलाइ बाख्रियाव मोनसे बिहोमा जाहैनो थागोन। बेखायनो आं नोंथांमोनखौ बे हाबाफारिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों। आरो आं गोलाव बुंनो सानाखै। बे दिनैनि जोबथा बादायनाय गेमा जाहाथे मोजाङै बारलाङो आरो फैबाय थानाय समाव खैराबारि दख'रा बर' फरायसा आफाद, खैराबारि रिजियनेल स्पर्ट्स एस'सिएशन, लोगोसे खैराबारि ओनसोलनि गासै सुबुंनिफ्राय अनसायनाय मोननानै बे बड'लेण्ड मार्टियार्स वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ जाहाथे मोजां जोंनि रायजो राजाजों अनसायजागोन आरो बे गोजोर जाना थागोन। आं बेखौनो आसा फालिनानै दिनैनि बे 23rd बड'लेण्ड मार्टियार्स वर्ल्ड काप खैराबारि 2023 सुबिनेर एबा बिसम्बिखौ बेखेवना होबाय आं फोसावबाय। थेंक इउ। बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय साफ्रोमबो बाहागो लागिरि सार नोंथांमोननिसिम। जोङो बे हाबाफारिखौ गोजोन आरो खौसेथिनि थाखाय साबायखर थाबाय।
अन्नानै लाबोजानाय आलासि बिथांमोन बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लादों। मोनसे बर' जोंखौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। Sumodoti Boro, Udalguri District Boxing Association आफादगिरि बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ खावलायबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि राव दान्थे नेहाथारि सोमबा ब्रह्मसा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि दिलफुं बर' बसुमतारी सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों। खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि नेहाथारि चन्दिराम बर' सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायदों। आरो बिथां दैथुन बर' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। सिनायथि लानो थाखाय खावलायदों हाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि राजु बर' आदा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों खैराबारि समबाय समितिनि चेयारमेन committee. So now I want to introduce him with an Aronai. So please give your introduction. Thank you.
the Honorable OC of Khairabari Police Station, Sir Habibur Rahman, to introduce himself. Please, sir. समाव जोङो विनार ट्रफिखौ होनो नागिरदों बड'लेण्ड मंख्लं सना कापआव देरहासार जानो हाबाय ट्रफिखौबो होनो थाखाय खावलायदों लोगोसे बिथांमोननि मेनेजार बुबुल चन्द्र बर' बिथांखौबो सिगां फारसे